गाहाम दैलांसोबानि केटार ब्लग दाबो पूर्णिमा मिसं दङ माइ खेते संबाय मैसं दङ ता मैसं लरनो बेसे फुंगाना ओके खाख्लु साखै मानि बान्टा संबाय दङ दाबो खाख्लु साखै खाख्लु कसा के तकबाहान बाय संजाक गावनि अगदेक दङ कसा अब जाजेते अगदेक सगै थांगाथाय किसा मारुक मानो दाबो मानो साखै संगिरि दङ के तो थंनो सेमियाटा साखैरक संनानै रोङि आं आसुक अमखाय आनि मुइ कसं मियानि था मुइ कसं गां था के मास मार के थोकसको थाबलं के मा के सेमियाटा के संजाको बहक अबागे नां साइजों सिसाव 3 बाचाका दा मुसुक दंको दिनैनि ब्लग न जे साकनाय दंदि मनाय सं जरा सब्सक्राइब खाय करं के सब्सक्राइब खाय रेदि बायथो जरा नाय दंदि ओके थाङा बर'इल'सो गयथा खागोन आं गयथा आंनि बुफां बसो खस्थ' मा खालामगासिनो गयथा गोबां दाबो खागोन ना हे दुटा गायथां खागोन गयथा खागो संदेन साइदां मा होनके आं गासिबो सारखै न बुंहैनो माजे खागो संदेहैनो दरे थांगां न फुनगान बेकेसा आंनि गयथा इको आंनि गयथा बाल्टी अकायui आजेरि मानसि दाबो जोंनो बुथाय सारिना नाय दं हागो बुथाय आंके सिखन के नुक मानसि कटर उं थांगा बफोर जाना मुसुतर थांगा सिलिया दल आरे के तोनी तो हाना लेना तमा को हम बुथायसा थायदा मुं थांगा अमुखे आनलगिनी ब्लग खलाय रहमानी भिडिअ खलाय रहमानी गसा ब्रह्म बिथा मेला दङ वानसारंनि गिबनब नायनानै थांजाक मेला गरनब गो भिडिअ खलाय दं दाबो गथ जोंनो दाबो जानि फुंना नायनाय दिदो वानसारकनि गो जाजांनाय माने बसक बिथा मेला सिंगा बिथार बसक सनाम जागनाय दि नायथक हेंके बनस गो बरक नायलाय भिडिअ रखलाय दं दा के वानसार के जादी हिनि सावन के जानाय उलो जानाय हिने साइदं दा बरके इदि बसक नायथक के बानक जाक थु थंनाय दा के बरकम तुरक के सामना रुंगदो मार खायना दामरबो सुइनि बेराय दोनो गदाबते केसे जागा थांका गरो बहायनो बसे कथ के सनम जाक के आमतेरं नायदि दाम जानि बिसिङाव के कइसे खलब जाकता केरि बेहे खलब दनजाक बसे कथ ओंखाना मजाना मजों हांके गेरे तो गुसुइ बेराय दोनो दा दाबो केते केसे जागाव गजागाव जानजा आलादा के सनम जाकता दाबो केसे जागाव फैका गजागाव नायदि उसुक जान नायथक के सनम जाक परा जान मुजुक सुगांखे दाबो केसे जागाव फनक नायबा के यांग बनायदि ओइसे जतन रे थेपा जाक 20 टाका रखे नादि तो कथ न गावके फुसकां खना जर के आलादा के नायथक के सनम जाक कतै गसी मेला सिंगेबा पिठा मेला सिंगेबा पिठा नायथ सनम जाकता हक जागाव पुरा आलादा के नायदि आरक के सनम जाक कतिसे आरक सनम जाक पुरा नायथक रति के आलादा के सनम जाक थक नाय तब खे बरो गान्दा जाबि बायदर तब कक सानाय মণ্ডলী এখন শুভেচ্ছা বক্তব্য প্রদান করার জন্য আমি বিনীতভাবে অনুরোধ জানাচ্ছি শ্রীযুক্ত শিবজ্যোতি দত্ত মহোদয়কে মাননীয় কার্যনির্বাহী আধিকারিক সাবরু নগর পঞ্চায়েত Tabuke obroi gan sabi tongo bangla gan
borok naidi borok nailai tongo borok basuk bangya borok kom sinadi borok se kwrwi mela o chini borokni mela hingke tamo ma khe borok kuthum kamung borok bangkamung hingke bong borok hingke asok rok mela rok naiya nainaikhe o bagui borok kom ekdom borok kom o jaga rok hingke kisa sajokjak naijaknai rok nai khum rok bisingo hingke pura naithok naithok ke swnamjak haifano borok kwrwita.